थौै बावबायसो आं राधा थांसै राधा गान्दां गाइखेर सेरखांनानै बिथिरा गथ'आ अरावबो जोंहा गाइखेर फुदुंदों नै बेसांल' होथारदों गाइखेरानो आबार हाबो सोमनानै दोनदों न' लिरनो थाखाय ओमफ्राय सानाबो जारार' ओंखारदों आरोना बेयाव माइरं सोबाय आरोना बेयो आंनि जि थफ्ला बे जि थफ्लाखौ बेयावनो सोना होयो जाखांनानै थोरसि सुबाय नामा आसला नै जाखांनानै थोरसि सुबाय नै जोंना लिडारा हाजिरायाव थांनो थाखाय ओजों नाहरबा खनसे बे माबायानो गाज्रि जाजोबगोन बेबायदि मानसिबाथाय माजों जाखो आलु मटर गाजर दाउदै आमलेट हाफ बयल गैया गाइस गोरिब मानसि जाखांनानै थोरसि सुबाय ओमफ्राय नै ओरैजाय आइया सिथ्ला सिबगासिनो दङ हाराव हा मानसि नै नायलाय सिथ्ला सिबगासिनो माबायदि ओमफ्राय हाथायखौ मिनिबाथाय हाथायखौ ओइ नै ओमफ्राय आंहा माबानोसै आंहा गेन्द्रा गेन्द्रिनो एबार दाना हैनोसै बाल्थिं लांसै आं बाथरुमनिफ्राय गुन्दैखौ बेयावसो दोनो गैयाब्रा आं हारसिंथार दाना रंनायनि आदार लादों आरोना नै अफ्रि अमानो होनोसैथाय एबार गेन्द्रा गेन्द्रि र' आयौ बेसाव न गाइखेर केपियाव गाइखेर अरिजिनेल मोसौनि साथाम मोनथाम बे एसे दंबावो लाना लोंसै बेखौ गाइखेरखौ जाबाय नै गाइस गाइखेर लोंलायबाय जोंहा एकदमबारे फ्रेश मोसौनि गाइखेर लकेल नों दोनलांगोन मारो मोसौ दोनाखै अन्नानै जोंनि भिडिअखौ नायनानै गाइखेर लोंनाय भिडिअखौ नायनानै अन्नानै साबस्क्राइब खालामना होदो नोंथांमोना दै गोसो खोन्थानांगौ आंनि नैबे माबाखौ माबा सामान हरफिनबावगोन दा नाया होमबालाय थोरसिखौ बिहरफा ओइनिजों समान बेनिफ्राय एसे देरसिन बेसेबां लायो बुंगोन र' आं दा फन खालामबाथाय सेलायगासिनो दंनो बिसा आरोबाव खंख्लंमोननाव सखानाय ओं आरो दंबावोसो जोंनि लामाया नै माबायदि सोर फैबाय नै बेखौहाय दिमाफ्राव हरफा नागिरदों आरो ना बासावहाय ओंखायनो जों ओरै थांगासिनो दं आरो जि ओमफ्राय माइरं एसे हरफागोन आरो बेखौहाय थांगोरनोसै ओरैजाय ओमफ्राय नै लोगोफोर मा होनो जोंना मेला जागोन आरोना ओमफ्राय नै लुगासिनो दङ मामा फैयोनो नोंथांमोनाबो फैनो हागोन सोरबाफोर जुदि फैनो गोसोबा मामानि लेक्सार मामानि भाषणखौ नायनोबा
नै खाथियाव लाबाय आं दहाय गोजानखाय मोजां नुवाखैमोन बे दखान आरोना बे दखान ओरैबो ओरै नैबे बे दखान 200था दखान दं इयाव गासै ओमफ्राय बै ओंखाम जाग्रा ओमफ्राय मेन गेटआ बै नुहुरनायासो ओमफ्राय नैयावहाय मोसागोनखो मिथिं बायदिसिना जागोन अ ओरैजाय मेव मेला जाबासो मोजाङै नुनो मोनसिगोन आरोना दाथ' जेबो गैया दा बानायगासिनोसो दं नालाय ओरैबो ओरैबो दखान गोजा गासिबो मा काउन्टार फेन स्टेजनो माने मोसालाबायनो हागोन आरोना जानला माला ओमफ्राय बैयो जाहैबाय मेन बेयावहाय माने मोसागोन आरोना मेन लामा मोनबाय आरोना दासो जोंना लोगोफोर ओमफ्राय ओरैजाय मेला बेयाव मेला लाबोगोन ओइ नै फारसेनिफ्राय दंजोबो बेयाव बे उनखैसो दा जाथ'वाखै दा ओंखायनो आं खोन्थाथ'ला आरो देनां जाबाथाय हाबनानै नुनो मोनसिगोन नोंथांमोना ओरैजाय बारनायाव मेला ओमफ्राय ओरैजाय बारनायाव नै एबार ओरैजाय आवगायनिफ्राय नायदो ओरैजाय आरोना दाबो कमप्लिटखौनो जायाखै ओमफ्राय जोंहा नैबेयावहाय बास नेनोसै जादों मेन गेटआ बेखिसो नङा आरोना बे नै मेन गेटआबो इसे जागोन नैसो मेन गेट दासो बानायगासिनो दं जाय फैनो गोसो नायनो गोसो गायकबो फैगोन गायक नामा मामोनलाय बावबायलै कल्पना पाटियाब्ला ना बोरैबाथारमोनहाय फैगोन सानै साथामसो फैगोन गायकफोरबो फैगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नों जायाखै दाबो गाबोन सानसेल'सै दिनै नै मेन गेटआ मा लिरनाय दं बेवहाय आदरिसु जायनि सिगाङावनो खोन्थाखानोसै आरोना फैबाथाय हाबनो थाखाय इजि जानानै नोंथांमोना ओरैजायबो दं नै बैयाव सोरनि फिक्सा दं नायहैनि र' बेनो जागोन आरोना बाया आरो बियो बाय नाब्रा मालाय माबागोन आरो नै जोंना मा जोंना नै हेमन्त सार जोंहा नैबे बिथाङा सारानो फैगोन जोंनि बे खाखि ओनसोलाव जों दिनै देखायनाय जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव नुगोन जोंनि मिटिं जानाय भिडिअखौ दिनै जों बे बानायनायखौ पेनेलखौ जों देखायदों आरोना आरो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोना नुनो मोनगोन दे लोगोफोर अन्नानै सापर्ट खालामबानो जाबाय थांसै दुब्लि बारियावनो बानायदों लोगोफोर जायगाथ' गैया नालाय फिल्डआ माने जायगा गैयिनि थाखायनो दुब्लि बारियावनो बानायनाय जाबाय आरो मिटिंखौ फिल्डआवथ' थोआ नालाय बहुत मानसि जायो नालाय आरो मेलाबो लाबोदों लोगोसे बेफोरनो आरोना ओंखारबोबायहाय जोङो एबार बास नेबाय थानोसै माला सफैगोन बासाबो 7:30 जाना जायाखै टाइमालाय बर' थाबाबो माने हारसा बाङालि बिहारि नेपालि फारसेनिफ्राय लगाय गथाय नालाय ओंखायनो बिदि मिथिं बायदिसिनायाव जाबाथाय माने असमियासो माबायो आरोना बांसिन लिरनायफोरा गासिबो जाथियानो जोंना बेयाव ओजों थांबाय डिमापुर ओमफ्राय जोंना ओरैजाय बेलथलाया ओरैजाय ओमफ्राय ओरैजायनिफ्राय फैगोन बासा नायदो फिटिं खालामगासिनो दं मेलाया फिटिं खालामगासिनो दं नै मेला दासो फिटिं खालामगासिनो दं नै जोंहा बिथाङा होनदो एसे आसलफ्रा थिगसे खामायसिगोन मेलानि मानसिफ्रासो खामायसिगोन जोंहाथ' फैसासो गारनाय जासिगोन जोंहा भिखारिसो जासिगोन मेला नायै मालाय फिटिं खालामगासिनो दं दासो 21निफ्राय 23 जादों लोगोफोर मेला नायनो बासनि मानसि अबस्था हैरान जाबाय बासआनो सफैया दाबो आं जिरायनोसै इयाव आदै बासनिबो थानोसै बासआ फैगासिनो जोंना डाइरेक्ट डिमापुर थांग्रा बास बासखौ आइ हिन्दी मेना बेलेग जालायबाय नामा औ बेनो मा लादों इयो भिडिअ লৈছ দাদা আহা টাইমত আৰু ইহঁতে সামান পাঠাব দে ইয়াতে ৰখিম মই কাপোৰ আছে দে দাদা সেইদিনাখন যে গাড়ী উঠিছে সিহঁতে আছে দেই মোনাতে মই মোবাইল নাম্বাৰটো লিখি দিছোঁ কিবা বেগত
थांबाय नै डिमापुरनि बासआ गयो थांबाय साइडआ थांग्रोबाय नै हारसिंनो बेना हाजिरा दंना ओमफ्राय आङो लासै लासै थाबायनानै थांसै आरो आंहाथ' हाजिरा गैया नालाय 7:30 हाजिरा थाङो ओमफ्राय मा होनो बासआबो 7:30 फैयो नालाय ओमफ्राय दिनै एसे लेट जासिगोन आरो थांग्रोबाय इयो हनै समावनो जि सुहाबबाय आंनि आथिङाव ओमफ्राय सुखौसो खायख'गोरबाय आं मैगं हानायखौ दोनथ'नानै आरोना लोगोफोरा आइया मैगं हानो हाया ओंखायनो आं मैगंखौ थाब थाब हानानै होबाय आरो मैगंथ' जेबो गैया थारुन गोजासो ओमफ्राय आं बे मैगं हानानै होनानै आं न' लिरनोसै आरोना ओमफ्राय बेखौ संनो होनोसै आङो मबाइलाव थाव गोलैबाथाय जारला जागोन मेंगुलायबायहाय न' एसे लिरनायानो जि मेंखायोबाला एसेल'नो नैबे आइ उन्दुग्रा आरोना ओमफ्राय नै बिमाया जोंना ओंखाम संगासिनो ओरैजाय सयाबिन होगोन ना बाथोन देनो नागिरदों सयाबिनखौ होगोन ना बाथोन देनो नागिरदों देनो नागिरदों सयाबिन बाथोन जि लथं फथं जानि ओंखाम संनाया बाहेरायाव संदों नै ओमफ्राय आंहा न'खौ लिरफिनसै आरोना बेखौ बोखारना लानानैहाय दासो लिरखांनाय साफा मोजां नुबायहाय नै आरामनो बरिया न'खौ लिरबासो जि मोजां नुयो सिल सिल सिलनो लिरखांजोब्बाय एबार ओंखाम जानोसै ओंखाम जाखांनानै ओमफ्राय अमानो आदार रुबावबायसो नै लोगोफोरा रेस्टआनो गैया फुंनिफ्राय आयु जि सान्दुं गोसाखा मोसौनो दै लाबोदों बा दै दौनो लाबोदोंमोन आं नै थिखांनो हालां ओइनो मोसौआ थांनो दैखौ लांनो ना मोसौखौ लाबोनो जाबाय आं एफा सान्दुं गोसा मोसौखौ लायनानै फैनोसै आं थिखांनो हालां बेयावनो दोनबोबाय आरो मोसौखौ दोस्लायखानांगौसो बाबारे बा सान्दुं मासे गोसाहाय गांसोबो गैया नै लोगोफोरजों फैजाय गांसोआनो गैया मोसौ माबा माबि लाबाबो इमान दिगदार जासोगारो ओइ मोसौ बुनु राधा दा बैयाव थांसै बेयाव माथो गांसोआनो गैया दैखौ बैयाव लोंहैसै ना सना ना आं खनसे बुखुहैनि र' खुन्थियाबो बायबावबायसोहाय गाइखेर जानो नागिरदों बिस्रा गैया लोंद' बा खारबोलायथारदों माथो एफा गरमाव बिस्राफ्रा गांदों आरो होथारबाय नै लोंनाया सान्दुं गोसायाव राधायाबो लोंदोंना सना राधा नैबेना जोंहाना राधा ओमफ्राय बियो बुनु बेलासि जाबायहाय एबार बैयाव सबाय बिमा गायनो थाखाय जावग्लिनोसै आरोना आं बेयावहाय नैबे खन्दआवहाय सबाय बिमा गायनो थाखाय आङो जावग्लिनोसै एसे ओमफ्राय दा बेलासि जाबाय जाखां लोंखां मोनहां जाबाय हनै सानाबो बैयाव दङ ओइ नै माबा बेखौ जावदां माबा सबाय बिमा गायनो जागोन जाया होननानै बबाव थांनाय ए जावग्लिखांबाय आरोना